जायहा जोमनो सि गैया बिसोरहा गोजांनाय गैया। थारैनो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 4 नं बनगुरुम गामियाव सानै फिसाय गैजायै रान्दि आइजोफोरा गावनि फिसाफोरखौ लानानै दुखुनांथावै रायजो जानायखौ नुनो मोन्दों। थानो न' गैजायै, उन्दुनो मोजां जायगा गैजायै गोजांनानै थानांनायखौ नुनानै दुखु मोन्दों गामिसेनिनो मुस्रि कामिनी स्वर्गियारी मुंनि आबादारिया। कामिनी स्वर्गियारिया बिथांमोननो गुदुं सि आरो गाननाय जोमनाय हैदों। बिथाङा थानो थाखाय न' गंसे होनो थाखाय सोरखारखौ खावलायहरदों। बिथांमोननि गोरिबथार न'खरनि दुखुनांथाव रायजो जानायखौ सोरबाफोर अननानै माबाफोर हेफाजाब होनो गोसोब्ला हेफाजाब होफैनो हागोन होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायहरदों। गिबियावनो आं बड'लेण्ड टक्स बिथांमोननिसिम आं गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं अननायखौ जासिहरग्रोबाय। दा दिनै आं बिथांमोननिसिम फोरमायनो सानो जे जोंनि बे गामि ओनसोलाव बहुद गोरिब न'खर दङ। आं बे गोरिब न'खर थानायनि थाखाय आं बिथांमोननि जिथु दुखु दारलाखौ नुनानै थानाय न' गंसे गैया, उन्दुनाय बिसना गंसे गैया, ओमफ्राय गोजांनायाव गुदुं जि गांसेबो गैयामोन। आं बेखौ नुनानै आं खस्थ' खालामनाय, आं खेथि मावनानै जानाय, थेवब्ला आंनि माबाजोंनो आं न'खर गंनैनो दिनै दान होफैदों। आं न'सेनियाव आं उन्दै गथ' सानै दङ, बिसोरहा बिफाबो गैया। आं बिथांनि न'खराव दिनै गथ'फोरनो गुदुं जि गांनै होफैदों आरो लोगोसे ब्लेंकेट गांसे आं आंनि खामायनाय रांजोंनो आं बिथांनो होफैदों आरो लोगोसे आरो गुबुन न'सेयावबो आं जोमनाय गुदुं जि गांसे होफैदों, ब्लेंकेट गांसे। बिथांमोननि दुखु जारलाखौ नुनानै आं बेखौनो खावलायनो सानोदि दिनै जों डिपुटि चिफ गबिन्द सार बिथांमोनाबो जोंनि बे भैरबकुन्द समस्तियावनो देरहानानै थांनाय, बिथाङाबो दिनै भटखौ लानानै दिनै हयथ' गोरिब गुन्द्रानि किसुमान आंखालखौ बिथाङा नायसननो हराखै बा नुहुराखै। दा बेबायदिनो आं दिनैनि बे बड'लेण्ड टकनि गेजेरजोंनो आं बुंनो सानो जाहाथे बिथांमोना जों जाबायदि गोरिब हावरिया न'खर दङ गामिफोराव, दा बिथांमोनखौ नायनानै एसे अनसुंथाइ होयो। आं बेखायनो बिथांमोनखौ आं गुरै खावलायदों। मानो होनबा बिथांमोना खोथा होयो जे जिथुनिखि भटनि समाव बिथांमोना उमुक मोनगोन तमुक मोनगोन, नोंथांमोननि थाखाय जों दङ, बेबायदि अनेक बिबुंथि होलाङो। नाथाय बे बिबुंथिखौ बिथांमोना दिनैसिम मोनसेबो आं थांखिखौ मावजेननाय नुवाखै आरो बिदि खालामाखै। आं बे थाखायनो आं खावलायो बिटिआर सरकारनिसिमबो जाहाथे बेबायदि भटखौ लानानै बिथांमोना जुदि खामानिखौ मावाब्ला हयथ' रायजो राजाफोरा बिसोरनि सायाव दुखु मोननाय थागोन। आं बेखौनो जाहाथे खावलायदों बिटिआर सरकारखौबो बिदि गोरिब गुन्द्रा न'खरफोरखौ नायसननानै जाहाथे थानायनि न' गंसे होनो हायो आरो बेबायदिनो आंखालफोरखौ एसे सुफुंनो हायो। आं बेखौनो गासै बिटिआर सरकारनिसिम आं खावलायनाय थाबाय। आरो इयुनाव जाहाथे बेबायदि सोरबाफोर जुदि बेबायदि गोरिब गुन्द्रानो जुदि दानफोर होनो सानो, हयथ' बिथांमोनाबो बेबायदि गावनि खामायनाय रांजोंनो एसे अनसुंथाइ होनानै जाहाथे गोरिब गुन्द्रा न'खरखौ नायो। आं बेखौनो आं खावलायनानै आं दोनथ'बाय। ঠাণ্ডা বতৰত কাপোৰ কানি নাই গুপি থাকোঁ। সেই লোকে ভাইটিয়ে দেখা পাই পেলাই মোক এখন মৰম কৰি কাপোৰ দিছে, সেই বুলি মোৰ বহুত ধন্যবাদ থাকিল। যেতিয়া যেন আৰু একবাৰ যদি মোক আহি পেলাই যদি মৰম কৰি পেলাই এটা ঘৰ দিলে হয়, বহুত ভাল পালোঁ হয়। এতিয়া বৰ্তমান মোৰ থাকবা ঘৰে নাই। এতিয়া মই ছোৱালী ঘৰতে থাকি ৰাতি কটাই থাকোঁ, ঘৰে নাই মোৰ। বুটাবৰখৰা ঘৰ দুৱাৰ ভাঙি গ'ল, কোনো বনাই দিয়া মানুহ নাই। ল'ৰা আছে যদিও ল'ৰা নাই, ঘৰৰ বনাই দিয়া নাই, একো দিয়া নাই। মই ছোৱালী ঘৰত থাকি খাই আছোঁ বুলি আমাক এখন কাপোৰ দিছে, এনেকৈ আমি ধন্যবাদ পাইছোঁ। চুলি দুটা আছে, দুটাই আজি ৰিয়াক নাই, 3 মাহ হৈ গ'ল। এটা ঘৰ নাই থাকবৰ কাৰণে আমাৰ আজি ইমান কামিন গাড়ী আমাক এখন বেলেংকান দিছে আৰু ছোৱালীক 2টা চুৱেটাৰ দিছে। এনেকৈ আমাক ধন্যবাদ পাইছোঁ। আৰু যদি চৰকাৰৰ পৰা যদি আমি এটা ঘৰ পাওঁ, কিন্তু ধন্যবাদ পালোঁ হয়। আজিলৈকে এটা চৰকাৰে আমাক ঘৰ দিয়া নাই। আমি ইমান বতাহৰ ঘৰ ভাঙি গ'ল। আমি এতিয়া ইমান টিঙৰ বেৰা দি থাকি আছোঁ। আমাক সেনেকৈ আমাৰ কিবা কৰি থাকি আছোঁ।
আৰু যদি চৰকাৰৰ পৰা এটা ঘৰ আহিলে হয় আমি ভাল পালোঁ হয় ছোৱালীকেইটাক আমি ভালকৈ ল'লোঁ হয় চালোঁ হয় আজি কোনো চাংটা মানুহ নোহোৱা হ'ল আমি এতিয়া ভাঙা ঘৰত থাকি আছোঁ এখন বিচনা নাই থাকিবৰ কাৰণে আমি কষ্ট কৰি খাই আছোঁ বাগানত যাওঁ সপ্তাহত পইচা অলপ পাওঁ খৰচ খাওঁতে চেচ হয় আমাৰ সেইখিনিকে ক'লোঁ